उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिथांमोननि आवथायाव थानाय 23 सा फरायसा जाय बिथांमोना सेथि मासि उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ बरायनाय एबा मान बावनाय मोनसे हाबाफारि। बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैनानै फरायसा बिथांमोनखौ लोगो हमनानै बेखिनि सुबुरुन आरो बोसोनखौ होनाय जादों जे फैबाय थानाय समावबो जाहाथे बिथांमोना फार्स्ट डिभिजन जे मार्क्स बेखौ केरि खालामबाय थायो आरो नैबे हाबाफारियावनो थाखो 10 आव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोनबो बाहागो लादोंमोन। दा जिहेतु मोनसे गोनो गोथोआव दङ जे मेट्रिक आनजाद हिसाबै थानाय नंला, नाथायबा बिथांमोनखौ बेखिनिखौ बुंनाय जादों जे थाखो 10 नि जोबथा आनजाद हिसाबै दिनैसिमबो बेनि गुरुत्वआ दङ। जिहेतु क्लास 10 नि उनाव जोङो हायार सेकेन्डारियाव जोङो आगान होयो, तो बेखिनिखौ आंनिफ्राय फोरमायनाय जादों। जथेस्थ' बिथांमोना थुलुंगानायखौ फोरमायदों आरो जों बेखौबो बुंदों जे जेरै उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ बरायबाय बा मान बावबाय, जे फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ डक्टर इन्जिनियार बा गुबुन गुबुन अफिसार हिसाबै बा बे अफिसार लेभेलाव बिथांमोना सहैखांनायनि उनाव जाहाथे बिथांमोननि न'खराव थांनानै बरायनो हानाय मोनसे थासारिखौ जोंनो होयो बा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनो बे खाबुखौ जाहाथे बिथांमोना होयो, बेखिनिखौ जोंनिफ्राय मिजिंखौ लाखिनाय जादों। गोबाङानो उथ्रिबाय नाथाय गोबाङानो उथ्रिनो हायाखै। बेनि आन्दाव माखासे जोंनि बर'नि दिथागिरिफ्राबो थिग नङा। दिथागिरिफोरनिसिम नोंथांनिफ्राय मा थागोन? दा जिहेतु जोङो मोनसे एनालाइसिस खालामबा नुयो जे प्राइभेट स्कुलनि जिखिनि रिजाल्टफोर जायो बियो फरायनायनिल' थाखाय रिजाल्टआ मोजां जाया। बेयाव जिहेतु बिमा बिफानि जोथोन, सम बायदि जाहोनाय, सम बायदि फोरोंनाय, सम बायदि टिउसन होनाय बा सम बायदि लांलाय लाबोनाय खालामनाय मोनसे बेबस्थाखौ जोङो नुयो। तो बिनि थाखाय जोंबो खावलायो जाय बिथांमोना बर' बिजोंनि जे सरकारि फरायसालिफोराव मुंखौ थिसननानै दोनदों बा बेयाव फोरोंदों, बिथांमोनाबो जाहाथे बेबायदि एक्सट्रा जोथोन लायो। जे आयदायाव बिथांमोना एसे लोरबांथिखौ नुदों बेयाव स्पेशल मोनसे केयार होनानै, जिहेतु जों जेरावबो जों दानिया नुयो जे बेसेन नाङै माखासे फोरोंथाइफोरबो थायो जाय बिथांमोना गावखौ माने गोरिब गुन्द्रा होननानै साननानै लायो बा जाय बिथांमोना हायै मोनसे थासारिखौ बिथांमोना फोरमायो। गोबांथार दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोलोम बोथोराव बेबायदि बेसेन नाङै फोरोंथाइफोरखौ होनाय जायो। बेफोर सुजुग आरो सुबिदा बा जोथोन लानायखौ जाहाथे बिथांमोना बांहोनानै न'खराव मोनसे थासारि होनानै फरायनायनि थासारि, मोनसे गोजोननि मोनसे थासारि होनानै जाहाथे मोनसे जौगानाय सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरखौ खालामो, बेखिनिखौ खावलायबाय। जाय बिथांमोना उथ्रिबाय आरो जाय बिथांमोना उथ्रिसारनो हायाखै बिथांमोननि थाखाय मोनसे मटिभ स्पिच नोंथांनिफ्राय मा थागोन बे समाव? दा जाय बिथांमोना उथ्रिसारनो हाबाय बिथांमोना जौगालांनायाव एसे गोरलै जाहैबाय, नाथाय जाय बिथांमोना दिनै थालांबाय बा ड्रप आउट जाबाय बा फेलें जाबाय बिथांमोनखौ जों बेखौनो बुंनाय जादों जे दिनैसिमबो बिथांमोननि खाबुआ जोबाखै आरो फिन बिथांमोना जागायजेननो हायो। मोजाङै फरायनानै जाय बिथांमोना कम्पार्टमेन्टेल दिनै मोनबाय बिथांमोना पास खालामनानै हायो, माने मोजां रिजाल्ट लाबोनो हायो। जाय बिथांमोना दिनै थालांबाय बिथांमोना फिन खेबसेबाव क्लास 10 आव रेगुलार क्लास खालामनानै आरोबाव प्रिपेरेसन खालामनायनि गेजेरजों, नाजानायनि गेजेरजों बिथांमोना जि जाफुंसारनाय खामानि बेयाव बिथांमोना खालामनो हायो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना सेथि मासि आवग्रिनो हायासै, जे सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन बा पार्सेन्टेज एसे खम जाबाय, बिथांमोननि थाखायबो जे सुजुग सुबिदा साख्रि बाख्रिया नेनानै दङ। बिथांमोना जे आदब गोनां माखासे सोलोंथाइ लानानै आरो गुबुन फारसे जिखिनि दायो सोलिफुबाय थानाय थासारियाव जिखिनि रोंगौथिफोर लानांगौ बेखौ लानानै बिथांमोना आवगायलांनायखौ जों सुबुरुन होदों। बिथांमोना मोजाङै बुजिनानै लादों आरो बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामगोनखौ बिथांमोना खोथा होदों। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSc सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSc सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों।
गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गोविन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गोविन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै एचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिशन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 70022271929 970668088 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।